हेल' सनाफोर माइ लामग्रोनां माइ माबानाया गैला लामखानाया गैला सनाफोर स्कुलाव दासो उन्दैफोर दोननानै फैबाय आं ओमफ्राय दिनै सान्दुंबो गोसा नालाय लामनानै लानो एसे मावबानो मेंग्रा जाबाय बै थफ्लाया जे मा मा दंमोनथाय गाजोल गुजोल माबा माबि दंलाजोबो लामानि मोखाङावनो फैजेननायाव न' लांदां लुलाबायनानै लाबाय बायदिसिना दोनो ना दसे जिरायसां मेङोहाय सनाफोर जाला मेंग्रा जालांबाय खामानि मावहाला जि गैला दसे सान्दुङाव थानायानो गोलोमफ्रुजोब्बाय आङो आं न' सिङाव थांसै दे रानथोंसै खेबसेनो बस्थाब्रै होखाबाय आं माबा बारे बारे होबाय थानो बेटारि भारायाबो एखेखासो 180 माबा खमानो 180 ओमफ्राय 200नि बारासो लांजोबखायो मेलाव हैबाबो कारेन्ट दंना गैयालै इसोर दङ फांखायाव फैबाय आं उफाय गैया सनाफोर उफाय गैया आयै जाबावा नै दाना माबा केमेरायाबो जुग' जाबासो गोलैयो गोलोमफ्रुजोब्बाय एसे गोलोम जानांगौबो माइ बेरनोसै सना बासन पत्र सुखांजोब्बाय नै बेरनोसैलाय थाब थाब रानथोंसै दसेनो दोमैयो दसेनो सान्दुं दुङो मिथिला दिनैनि माइया रानगोन ना राना मिथिला सनाफोर मिथिला जारलाथारहाय बिदि सान्दुं मोजां नङाबाथाय मालाय माइ बोरायालाय सान्दुं मोजांबा 3 घन्टासोजोंबा रानोना दा हनै सान्दुंआनो मोले मोथेसो थेवबो रानगोन आरो बेयो रानाबाबो आयु फाग्लिसो नै माइयावनो दै एसे दंमोन नै बावनानै दै गारला हरबायदां आं जारलासोहाय दै एसे गारलानानै लाबाय खोमा नङाबा माथो जोमावमार आं
आं माइ गेब्लेबा माइरं गेब्लेबाथाय ना ओरैबादि माबा मोनो आरोना दुखु मोनो माइरं गेब्लेजानो हाथ्रा आङो ओंखाम सङाखै दाबो बासन पत्र सुस्रांजोबदों आङो नै बासन पत्र सुस्रांजोबनानै दं संसै मा खामानिया जोबनो रोङा होमबा हिनजावफोरनि खामानिया बेसो थैजासिम मावनानै लोथो जालांनांसिगोन नामाथाय आङो भाग्यफ्रावनो दंना गैया जाखो जिरायना मोनजानाय गैया बायदिसो मोनबाय आङो खाफालालाय माथो इमान गाज्रि नङामोन बाल मोजां बायदि मोनदोंमोन आं गासिबो ओमफ्राय जनानै मोनजानायनिसो मानो लिरना हराखैथाय आंखौ बिमा बिफानावबो दोखो मावखादों आङो मावनायालाय ओंखाम ओंख्रि संनानै जाहोबोखादों आरो दा नै न'आवबो जाहोगासिनो दं खुनु माबा गैया जेबो प्रब्लेम गैया संनानै जाहोनायाव आंनाव आरो जाहोयो आं बयखौबो संनानै खावनानै होनायसो जानोसै दा आंखौ मावनानै जाहोग्रासो रावबो गैया जारलासो गैया होनद्रायबाबो जारला जागोनहाय जोबनायाव माबानि आइनि ओंखाम संनाय जादों आङो बिखुनजोनि रावनिबो जायाखै होमबाबो खोनाहैनांगौबा जारला जागोन मा थगायसुलि सानगोन मोनजादों बिखुनजोनि ओंखाम संनाय मोनजायाखौ होना आं अबेबाफोर थांबा आइया संनानै दोनोमोन अन्थाव बाथाव संनाय खावनायाव बाथ्रामोन आरो जोंना बे माबाया आइया माबाया आंनि बिखुनजो जाग्राया आरो संनानै जाहोआखै होमबाबो पाप नांगोन संनानै जाहोयो आं गैयाबाथाय संनानै खावनानै आराम दोनजोबो दसेनो ओमफ्राय सौफैयागौमानि खामसालियाव जिरायना खावथं नेबाय थागोन हर थौद्रायबोबाथाय जालाबो आरो जि खबर लाहरबाय थागोन दा गैया माबायाव दंहैयो गोबाव जाबाय फिसाफोर बुरजा नालाय दंहैयो बेनाव एसे जालाबायना थैथोंसै बयनिबो ओंखाम खुरनाय बयनिबो संनाय जानो लुबैयोना जोंबा माबायदि जागोनहाय बुरि बैसोआवबा मानसियानो गेसावथारहाय मास मोनसेबो थाया आयौ मुलिजोंनो थांनाय आयौ गोदोनिफ्रायनो बिराद लोमजायोनो अयथासार लोमजायोनो आयौ दस्रा बुरिफ्रा आलदालै मास मोनसे नङा दैलिक मुलि नांगौ आवगैनिफ्रायनो आंखौ मोनै सानिफ्रायनो बेमारिखानो आंखौ मोनखांनानैबो आयु बिराद लोमजाबाय एकदम 5 किल'मिटार लामाखौ आङो आथिंजों दोनलाङोमोन आं सेलेन होजानो देहा गाज्रिबाबो आरो ओमफ्राय 4 घन्टा गाहाम लायो सेलेननि मुलि जोबनो बेखौ जथुमनानै थाबाय थानांगौ ओमफ्राय प्रेगनेन्ट टाइमावथ' बिराद माबाना हासुनोबो ओंखारो मानो ओंखारो ना हासुनोबो होनो हायो ना मानो होनो हायो लाथाबबायना फैसै आं लामा एकदम 1थासोआवसो जोबोमोन बिनि सेलेना आरो थांगौमानिनो फुङाव साहा पानि लोंनानै थांसै नालाय सेलेन जोबनायजों 1थासो बिराद सान्दुं गोसाफोर आयु सौथा थाबायनोसै फैनानै न'आव एकदम हासुदैफ्रानो जाहाबजोबनोसै आरो देहा गाज्रिबाबो गथ्राखै आङो ओरैबायदि खस्थ' मोनखादोंलै मास मोनफ्रामबो सेलेन थुजायाबानो हामनो रोङा ओरैबायदि खस्थ' मोनखादों आंबो फिसा सासेबो गैयाबाबो उदैयाव दंमोन आरो उदैयाव बिराद खस्थ' मोनदों जारलाहाय दा माबासो ओंखारला जोबलांलायगोनहाय बावनो दोनथ'नोसै सनाफोर माबा सुरु खालामबाथाय लास्टसिम बुंहैनो लुगैलायलाङो हिनजाव खुगा नालाय गलथुथि गैयै ओंखारलांजोबनो नागिरो मारैबा होनबा मारैबा जारला बाय सनाफोर हेल' सनाफोर फिसाजोखौ लायनोसैलाय आङो टाइम जालायबाय नै ओमफ्रायथ' नैबे माइया आरो सान्दुं दुंफिनलायबाय नै माइया हारसिं थानांसिगोनलाय मा जाखो आबा सना मा जाखो ओइ गरमजों गाबलाबायबाय थान्दा थानानै मा लायनोसै आं दिदिमोनखौ माइया दा मानसि लायना फैखाना जाखोना होखो थिखोनांगोनलाय बोथोराबो थिग नङा एकदम
अबेयावबा हानो नागिरनाय बायदिसो माबा दङ जोमै दं सनाफोर थांसै आं लायनो